औ आयै नोंहामजानै आबौसान मा खालामना फैखो नोंलाय हो? मा बेफोर आबा नों सनाजों जुलि खालामना फैबाय? औ आयै आं सनाखौ जुलि खालामना लाना फैबाय। नोंसोर आंखौ सानबाय थादोंमोन ना आङो आरो हिनजाव मोजां मोननाय नंला होननानै, नाथाय एबाराव मोनबाय दे आयै, आं बुजिनो रोंबाय सोर न'खरनि माइनाव आरो सोर गाज्रिमोन दासो आं मिथिरोंबाय। आबा सोङा हसिया नों मानो खामानिफोरखौ मावबाय थायो हा? खमसे खम आबौ न'आवथ' खिन्थानांगौमोन नो मानो नो फानो जोंजोंथ' खमसे खम सावरायग्रोनांगौमोन। सिगाङावबो नों बिदिनो माबा गावनि डिसिजनखौ गावनो लाबाय आरो दाबो बेफोरबायदि आबा? औ माथो जाखो आयै, सनिया माबा गाज्रि नामा? बे आंनि गथ'नि बिमाखा माथो। नै जेरैहाय हामा मैया बे आबौ सानालाय मा जाखांबाय थायोसै? बेखौथ' आंनि फिसालाखौनो आं बुजि मोनला आयै, मालानि समाव मा खालामब्रबो दाबो सोरबायदिखौ लाबोनांगौ सोरबायदिखौ लाबोफिनलायखो हनै न'आव। मा जाखो आयै, जोंखौ आशीर्बाद होदो। आशीर्बाद आरो बेबो आं। आबा सान नों लाजिनाय मोनगोन ना मोना जाखो हा बेफोरबायदि जानला मोनला खामानि मावबाय थानो? आरे होदो आइ आं रायलायनि बिसोरजों। हिनजाव बेफोर गासिबो नोंनिनो खालामजोबनाय जाखागोन। नोङो जाम्बा जाम्था आंनि आबौ सानखौ फुस्लायलायबाय खोमा, जाम्बा जाम्था बेहालाय बुजि रोंखाला नालाय बारा। नङा आबै आं बेफोरबायदि नङा, आं गोदो गाज्रि मोनबाबो दा गाज्रि नंलिया। औ सना नों गाज्रि नंखालाना, दा आइमोनहासो एसे बुजिनायाव प्रब्लेम जादों र', आं बुजायनि। आबै बेफोरबायदि गाज्रि दासानसै, जि जाबाय जानानै थांबाय आरोलै, ओमफ्रायो दा सनाखौ बोजबना लादो नोंसोरबो, सनाया गाज्रि नंला। आबा एसेबां जाथाय जानायनि उनावबो नों बेखौनो थिखोनानै लाना फैफिनबाय, हाबा मा बुंबावगोन नोंखौलाय? बास दोनहाय आबौ दोन। आबौ सान नों बुजि रोंखाला बारा, नंनायनि नङिनि मा जाथो खालामबाय थायो। आबै बेफोरबायदि नङा बुंखाबायना आङो, आं बेखौ हाबा खालामना लाबोखाबाय आरोलै। गोदो थुनथुलाबो आंखौ माबाबाय नालाय, एक्सेप्ट खालामासैबा माथो खालामबावनो दे, थुनथुलिजोंबो गैखालाबा आङो। होमबालाय बेखौल'सो मोनबाय नोङो आबा, हिनजावानो दुनियाव जोब्बाय नोंहा? हिनजावालाय गोबां दं आयै, नाथाय बे आंनि दायो आंनि फिसाला अलंबारनि बिमा, अब्ला बेखौ हाबा खालामनानै लाबोखो आंहा माथो जाखो दे, मा गोरोन्थि जाखो आंहालाय? बिनि सायाव आंथ' जेबो दाय मावाखैना, जि जाबाय गोदोनि बाथ्राखौ आं रायखांबाय थानो सानला, थुनथुलिजोंबो गैखालाबा। आरे बा आबौ बा, एथ'बां नोंनाव साहस फैबाय दायो, बिमा बिफाखौनो नों जेबो सानला बिसिनि साननायखौ, गावनि बायदिल' सोलिथारसै होनबा नोङो? सोरबा मोजां हिनजावखौ लाबोनायमोनबाबो जागौमोन, नाथाय बे सासेखौनो लाबोफिनबाय नोङो, बेखौल'सो हिनजाव खालामना लाबोनो मोनफिनबाय नोङो। जाबाय आबै बारा खोथा खोनासंनो हाला आं बेखौ लाना फैखाबाय माने फैखाबाय, दा बेखौ सोलायनो हाला। मानिनांगोन दे आबा नोंखौ। आयै नोंसोरबो आंखौ गाज्रि मोनबाय थानो नांला। गाज्रि मोननो नांला, मोनसेथ' नों आबौ सानजों खारफाबोफिनबाय, आरो गाज्रि मोननो नांलानोहाय बेहाय गोदोहाय दाय मावनानै थांबाय नोङो। बे न'आवनो माबा जाथाय खालामनो थाखाय फैफिनलायबाय बियो फाफि हिनजावा। आबै नांगौनि बारा दा बुंसै होनबायना आं नोंसोरखौ, सिगांनि जाथायखौ लानानै दा बुंसै, बे दायो आंनि हिनजावसो। हिनजावनो अबेनि? औ हेलौ अखाफोर। ओद नै दासो न'आव फैदोंलै आङो, लोगोफोरजों थांदोंमोन, माबा गामियावनोलै हाबा दङना लोगोनि, बेहाय एसे ओंखारहैदोंमोन आङो। बेखौनो मा खालामदों नंना ओरैनोसो हरदोंमोन आं, नोंहासो डिस्टार्ब जाबायदां न' होमबा? जायालै अबाव डिस्टार्ब जालाबायब्रा, दासो जास्ट नाव न'आव फैखादों आङो। ओमफ्राय नोंलाय मा दखाननिफ्राय थांबायना ना थांथ'वाखै? दङ नै हाथायावनो, दिनै मानसि जासोदो, ओमफ्रायो पक'रा एवबाय दंमोन आङो, मालाबा जाफैदोलै। जाहैगोन, मालाबा जाहैलायगोन, नोंनि आखाइनि गरम गरम पक'रा एवनाय, सिंग्रा एवनाय। नाथाय र' एसे उनाव ना। आरो नोंना कास्टमारा बांनायनि थाखाय आङो लोगो सानैसो लांफादेरनोसै ना मा होनो? आयौ नंगौ नामा? दे जागोन। नंगौब्रा नंगौ, ओमफ्राय आंबो ओरै हाथायाव थांनायनि नामैनो नोंनि दखानाव हाबबोनोसै, लोगोफोरखौबो जाहोनोसै, होमबानाथ' जाबायना बरियानो। नोंखौबो सिनायगोन बिसोरो, मालाबा जाहैनांगौ जायोबा दखानाव नोंनियावनो थांगोन आरोलै। दे बिदिबालाय मोजां, माब्लाबा फैथारबानो जाबाय, गावहा ओरैनोसो बुङोदां। नैबे लाखिया ओरैनो बुङालै, थारखौसो बुङो। दे होमबाना आं दसे दोनथ'नो दै, दायो हरफिनगोन आङो। एसे जि थिखोनांगौ दङ, ओमफ्राय खामानि एसे मावनांगौ दङ, दासो सफैदों नालाय। दे जागोन, आंबो नै दसे थानानैसो थांगोन, दा थांथ'वा। ओमफ्राय नोंसिनि नानि दैजियालाय? गथ'जों मालाबा रायलायनो लुगैसोदों आङो, नों लानानै फैना दखानाव बेखौबो, आं नायनोबो लुगैसोदो, फट'आवल' खेबसेल' नुदो। नानि दैजिखौ? दे जागोन दे, बिराद अन्थाव बाथावलै, जेरैबायदि आं बुङोना नोंखो, नों बेखौ लोगो मोनबासो मिथिगोन, गथ'आ जि अन्थावथावखालै। बेखायनोथ' जोंनावबो आलासि जानो लाबोदो जोंहा,
आयंआलाय? नोंनि आयंआ गैया दखानावसो दङमोन ओमफ्राय बहाबा थांनांगौ होन्दोंमोन थांखो ना माखोथाय डाइरेक्ट दखाननिफ्राय थांगोन बुंदोंमोन नालाय दे मोजां आयंनि बिजनेसआबो दासान्दि मोजांथ'ना मोजांलै बिन्दास बरिया दंथ'यो दायो बैसागुनि दाख्लैफोरसो एसे मानसिया खम जादोंमोन नाथाय बयबो बेस्थ'मोन नालाय दा जाफिनबाय आरोलै दे मोजाङानो जाखानांगौखा लाखिथ'नोसै होनबा बाय बाय दे बाय सिंग्रा एवलायदो नोंहा एवगासिनो खानै आरो बानायबाय दङ आनैया ओमफ्राय आङो एवहरगासिनो अख्रे होमबाना गोथाव एवबानो जाबाय कास्टमारफ्रा खेबसे जाबानो फैबाय थानो नोंनावल' लांफैबाय थानो गोसो जालायनाय बेस्रा बिराद खस्थ' खालामबाय दंलै फैसा ओरैनो होबाबोथ' लाया नालाय माब्लाबा बिदिनो एसे नायखौ लायो आरोलै बेबो बिराद इमानदार ना जोंहा अखाफोरा लाबाबो फैसाखौ हरफिनलायथारो एसे फैसा 100सो लाबाबो हरफिनथारो बियो मादि बुंनो जाय बायदिया मोनगोन बिराद लाखि जामारगोनलै आं बिनि थाखाय जेब्लायबो प्रे खालामो आरोना जे बे मोजांनिफ्राय मोजां साबसिन हामसिन हौवाखौनो मोनथारथों होननानै थारैनो अखाफोरा मालादि आंजों एथ' मोजां लोगो जालांखोना फात्ताखौनो मोनलायलायासै फारसेथिं आइयाबो आंना ओरैबायदि फिसाजो बायदि अननो हमलांबायना अखाफोरखौ दे मालाबा आलासि जानो लाबोबावनोसै आङो आइनि गोसोआबो खुसि मोनथोंसै अखाफोराबो फैनो होनखादों नालाय एबार खनसेयाव बाजैखौबो लानानै फैसै नामाथाय उरायनाखौ गथ'खौ एसे फाल्थु मोनथारोलां बेखौ लाबोथ'ला आइया गाज्रि मोनगोन ना फसायनाय नङालै बियो बिब'आदि बेसे मेहनत खालामो खासखि बुजिनाय मोनबा बिबो उरायनाया नाथाय नङा मोनसेनि उनाव मोनसे आल्थु फाल्थु खालामलाबाय थायो मालाबा बुजायनोसो सानो आं उरायनाखौ नाथाय आंबो मालाय मानसि जाहैबाय आंनि खोथाखौलाय बिदा बायदिबो साननानै बे बुजिनाय नङाना एसे बोरैबाखा जुदा गथ'आ मालाय मानसिखौ हाजार बिदा बायदिबाबो बिदा असेथ' नङाना आङो बिदा असेया थाथारनायमोनबाबो मोनसे आलदा खोथामोनलै बेबो साला एथ' फाल्थु जागोन आं सानथाराखैमोन आबा बे न'आव बे हिनजावनि थाखाय जेबो जायगा गैया फैयाथ' आरोहाय बे हिनजावखौ हाबहोथारा जोङो मानो हाबो आयै दायो बे आंनि हिनजाव बे आंनि न' आरो बे सनायाबो बेहायनो थागोन मा नङा आयै येस रावहाबो मोन्थाय गैया आंनि हिनजावखौ बेबायदि होखारनो आं जेराव बेहाय आंनि हिनजावा आबा सान गावनो माबा फोरोंखाथारदों बे हिनजावा गासिबो बेखायनोथ' आबौ साना बिनि खोथा बायदिसो बुंदों दायो गावनि जुबान नङा बियो आबा सान बे हिनजावखौ लानानै बे न'निफ्राय ओंखारलांफिन नोंसोरो बे न'आवहाय बे हिनजावनि थाखाय जेबो जायगा गैया माने गैया आं बेफोरबायदि खैफोदखौ आंनि न'आव आरो सोफिनाहाय उनावबा आरो मा खालामलायगोन बियो गोसोथोना गोसोहाय आबौ नाथाय एसे मोजांखौ गोसोथोना मोजां गोसोनि मानसिखौ नोंहालाय मा बे गिदिं गिदा बेखौनो मोनफिनलायबाय नोङो बेनिफ्रायथ' साबसिन जोंहा आबै थुनथुलियासोमोन गथ'आयै थुनथुलियासो साबसिनमोन बिहामजोआ बेखौलाय आरो मानो बजबनो आंलाय थांखांनाय मानसिखौ जिबौसो बियो जिबौ गोसोम नोंसिनि खोथा आयै बे नाथाय आं दायो सनाजोंसो संसार जासिगोन थुनथुलिजों नङा आरोबा आंलाय थुनथुलिजों गारलायखाबाय आंनि मर्जि ना लाइफखौलाय आंसो सोलिनानै जागोन बेखायनो आं जायजों हाबा खालामनो गोसो खालामगोन जायजों संसार जानो गोसो जागोन आंनि मर्जि नुबायना जोंनि माबायाव रावबो खुसि जानो नागिरा सना आं बुंखादोंमोन ना बिसोरो बेबायदिनो सानखागोन सान आंबोथ' नोंखौ बुंखादोंमोन बेखायनो एसे मोजां सावरायग्रो होननानै नाथाय नोङो आरे बेखौनो गिबाय नोङो गिनाङा बिसोरलाय मा खालाम हानो नोंखौलाय आं हाबायानो खालामखाबाय आंनि हिनजावसो नोङो रावहाबो मोन्थाय गैया आंनि हिनजावखौ दा आंनो बेफोरबायदि बिमा बिफानि मान सनमान बेफोरखौबो लाखिनो रोंला नोङो गावनि बायदि गोसो जेखौ खालामनो गोसो बेखौल' खालामग्रा जाथारबाय गैला आबौ सान नोंनियाव आरो मेलेम गैला गोबोरखिसो दंसै मा मोजां मा गाज्रि जेबो साननो रोंलायला बियो एसेबां बुजायबाबो बिनिख्रुइथ' साबसिन जेने थेनेबाबो आबै थुनथुलिखौनो बुजाय बुसि लायफिनमोन बिसोर मोनथियालै आबै आरो बारा खोथा दा बुंखाथारबायना आं नोंसोरखौ दे आशीर्बाद हरनो गोसोबा आशीर्बाद होदो जोंनो आरो होनो गोसो गैयाबा बे नोंसिनि खोथा नाथाय आंबो सनाखौ आरो नागारला बेखौ आं हाबा खालामखाबाय नालाय आबा सान थ'दो सना न' सिङाव बिसोरनालाय आरो बिदिनोसै उनाव गावसोरनो बुजिखागोन बिसोरो गाज्रि दा मोनसै आयै आबै आशीर्बादल' होदो जोंखौ सिगांनि गोरोन्थिखौलाय आङो निमाहाबो बिखाबाय आरो आं सिगांनि बायदि माब्लाबाबो नंखाला नोंसोर आंखौ बुजिखागोन आं आसा खालामो नोंनि गोसोआ आरो मोजां जानो नै एसे सा साज्रां गोसो मोजां जाफ्लानाय उनाव गोसो सिं सिं मैला आबा सान र' बुजिनो रोंमारला जोंना आबौआ आइ मा खालामो मा थायो आयै आबा साना दिनै मा खालामखो सोरखौ लाना फैनांगौ सोरखौ लाबोलायखो बेलाय न'आवलाय जानो आरो मा खि मोनजानानै बेखौलाय लाबोफिनबावखो बेजोंखि बियो संसार मोजां जानो हागोन सायावल'सो
मानो आबौआ बिदि फस्थायनाय खामानिखौल' मावो फालाय गथ'आ बियो मोजां नंमारलायै इयो दालाय आं मा खालामबावनो माला माला सोङा हसिया बिदि हाबा खालामहैब्रबलाबायखो बेलाय आहाहा जि गोथाव मोनामबायहाय हारसिंनो मिनियो हारसिंनो गाबो आं बे गानखौ जोबोद मोजां मोनग्रा जाबायलै आङो ओरैनो हारसिं थायैनो न' आंजों एकदम मिलायथारदो र' एकदम ओंख्रि संनाय मानि आंना गान रोजाबनो मोनाबाना जाथारा गोदो सिंगार जानो हांमा थानाय थुनथुलि सिंगार नङा होमबा जाबाबो जायाबाबो आंनि मैसो गारामा ना मा होनो गैयालै थुनथुलि नोंनि किस्मतआव सिंगार जानायनिबो जेबो माबा गैया ओरैनो आरोना आंबो बेफोरबायदि माबा मोनसे फेमास जानायमोनबाना नाथाय खाफालानो गाज्रि मा बुंनो नाथाय अब्लाबो नै थुनथुलिया बे माबा फेसबुकार जानायखौ गारालै सानसे नङा सानसे आंबो बयजोंबो सिनायजानाय फेसबुकार जागोनब्रा गोसोखौबो दिनै एसेबो मोजां मोनथाराखैलै मानोथाय दुब दुब मोनलागासिनो गोसोफ्रा माब्लाबा मा जायोथाय आंनि गोसोआ दुद साला ओंख्रि संनायनि फालायाबो आंनिसो गोलैलायबाय गोथावाथ' गोथाव जाखागोन बुंनांलायखाला आंनि आखाइखौनो आंनो खुदुमाबा आरो मा उफायबाव दिनै रावबोथ' तारिफ खालामा नालाय थुनथुलि बा एकदमबारे मास्टार शेफ बायदि गोगोम संनोबो रोंगौलै नोङो संनाय खावनायाबो हले आं जेननानै थानायाव गैयालै गोगोम सोलोंखाजोबनानै थायो आसोलानै आजिखालिलाय आरो इउटुबनि जामानायाव ससियेल मिडियानि जामानायावलाय मा सिन्था देनाय रोङिखौबो रोंजोबो ओइ आब' थुनथुलि दाबो मोना नामाब्रा ओंखाम उखैलाय लांबाय औ आइ थुनथुलि नै ओंखामा मोनाखै ओंख्रिया आयै अखायानो हायो आरो हायो एसे हागानायावनो जाखायाबा दा आरो बारा हाबा मोनगोनलै आयै र' मोनगोन एसेथ' माबा गोसोखौ हमथा गोथाव ओंख्रि मोनजागोन दिनै ओरैबायदि गोथाव टेस्टि थामाम स्वादिस्ट संदोंनानै बे थुनथुलिया हाबाब हामाबायदिथो थामाम टेस्टि गोथाव जाखोसै दा जानायबासो मोनथिगोन औ ओमफ्राय दा टेस्टि होननानै ना गोथाव नङाल' जादो संख्रि गोबाब जाबायलायनो आब' थुनथुलि होमबा मा खालामगोन नोङो एथ'बां बाख्नायना लानाया अबाव गथ'आ हेफाजाब होनायावथ' गैया हेफाजाबथ' होनो रोङा मायबा आरो नोङा जानायखौल' सिगां मा ओंख्रि सङाखै मोनदोंना मोनाखै गोथाव जादोंना जायाखै बेफोरखौल' गोसोआव लाखियो थोद आब' बिदि नङाब्रा अखा बोथोर नायै एसे थाब जानांगौब्रा दिनै ओमफ्राय नोंहा संदों आंबोथ' मालाबा संलायगोन दाख्लै फांसन नायना बेरायबाय थानाया गावहा बेरायनो रोंदों न'नि खामानिफ्रा सोर मावदों आंसो मावजोबदों एबार नोंबो मावनांसिगोन बेरायनानै मोनजाबाय थाया गथ' देहाय थाब फोमोनदोहाय आरो ना गोरान मानै दङ बेखौ माबा हालदै होनानै बाथोन देदो दे हालदै बाथोनसो जानोसै गोगोमनो दिनै जाबाय दे खामानिखौलाय जों बयबो मिलिजुलि मावगोन आरोहाय जोंनालाय सोर दङ बेलाय बे थेख्लायानो खामसर बांद्राय खामानिखौ बादला मावनो बायो आंथ' खत्थ' थोरसि सुयो सिला सिबो ओंख्रि ओंखाम सङो बेदर गोदायो नाथाय बे थेख्लाया उन्दुनाय जानाय गान खोनासंनाय मबाइल नायनाय फन रायलायनाय हेलौनो इस आब' बिदि नंद्रायाब्रा र'ब्रा आंबो ना आंनि सम फैग्रोथों आंबो देनां खामानि जाबा जाहोफिनगोन होनखाबायना गोथाव बरिया ओमफ्राय नोंसोरखौ एकदम बरिया जायगायाव बेरायनोबो लांगोन आङो नैहाय आबा गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो गोजान जायगाफ्रावबो बेरायनो थांजालाबाया समायना होननानै औथ' आरोलै आयै हाजोखौलाय गोजाननिफ्राय जि मोजां समायना रोमै बरिया नुहुरो खाथियाव थांबा हाथांगा अन्थाइ माबा माबिसो थायो नङा होनलाय नंनायाथ' नंगौ आब' राइट खोथा बेखायनो न'निफ्राय साबसिन मोजां जायगा गैयाहाय आबा आरो आइ थुनथुलि खोनासंना लाखा नोंसोरो मिथिबाय न'आव बेसे गोजोन सान्थि बेबायदि गुबुन जेरावबो सान्थि गोजोन मोना मिथिदों औ आयै ओमफ्राय नोंनि रायनाय नोंनि जोंखौ बायदिसिना बुंनानै जोंहाबो रायजाबाय थानाय नोंजों दामजाबाय थानाय ना ओमफ्राय आब' आइजों रायजानो मोनाबाथ' गोजोनखाया नङा होमबा बिनिफ्रायथ' आइनि अननाय आयै आबै नोंलाय माला फैलायखोब्रा ओमफ्राय लोगो मोनबाय मोजां जाबाय दे बैसागुबो थांनो मोनासैलै आबै नाथाय आं थांफिनगोन र' मालाबा सम लानानै नै आबौ मिहिर जि गिदिरथाना खैफोद जालायबाय नङाना खथना हैद मा खथनाब्रा आबै गिलु बालुलाय आबा मिहिर नों दा साना मिथिगौ ना नों दा साना मादि खालामलायखो आदा सानालाय मा खालामखो आयै आरे आबौ मिहिर नों दा साना हिनजाव लानानै फैबाय आबौ हिनजाव औ आबा हिनजाव लानानै फैबाय बियो आयै हिनजाव आबै औहाय आबौ आरो बेबो सोरखौ बै रायखसनि हिनजावखौसो बै पापिखौसो गामि खेंख्रिखौसो लाना फैदों मिथिबाय सनाखौ सिगांनि बै जिबौ गोसोमखौ औहाय आबा आदा साना बै सनाखौ लानानै फैदों
अबे जाम्बाना मा जाखो बेलाय बुरबक साला सोरखौ लाना फैनांगौ सोरखौ लाबोलायखो बियो आबौ थांनाय नायनाय नोङो लाना फैदों जों इसेबां बुंबाय लांफिन बेखौ बाव हाबहोआ अब्लाबो नोंसा मा नांजायो होननानै लानानै थांबायहाय न' सिङाव मा बिफा बिदा फंबाय रावखौबो सिनायदोंला बियो फाग्ला बोनाय बायदि जाबायानलाय गाव गोसो बायदिल' सोलिसै माथो बुंबावनो आङो न'आवबो दा रावबो गैथ'वा रलाय नायनि आङो माबोरै बेखौ लाबोफिननो हाखो बियो आरो हाबासो खालामबावलायबाय बेनोथ' जेबोथ' खोन्थायाखैमोन डाइरेक्ट लाना फैबाय हाबा खालामनानै मा जाबावनो बेफोरबायदि हिन्जावा बान्जियाव थायोबालाय संसारा धंस जागोन न'खरनि मानसिया अशान्ति जागोन सुख शान्ति मोननाय नङा आरो रावखौबो गोजोन खुसि थानो होनाय नङा बेबायदि हिन्जावालाय आरो मा रोंसै माबोरै जाथारखो आदा सानान्थ'